Hello friends, welcome to Pradip Dimari YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे प्रदीप दैमारि YouTube चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लानाय जालायबाय आरोना। नै दा आङो दङ माबायाव गवानि मान'हार इन्टारनेशनेल एयारपर्ट गवा बे माबायाव दङ आरो आङो गाबोनहाय फुंनि 6:15 AM आव आङो फ्लाइट गाखोनानै थांगोन आरो नोंथांमोन। दा एसे जायगा देखायना होनां स्रि स्राय जाजोबथ'बाय दा मोनाबायना खमसे खम बेसे जाखो 10:42 PM जाबाय आरो हरनि। नै गक्स नोगोद मोजांथार ना जायगाया नोगोद स्टेन्डार्डखा। वाव ओरैबो हाबनानै ओरै ओंखारलायनो हागोन आरोना। खानाय थिफुखौ खालायबावोसो ओरैजाय नायदो दिल्ली गेट जासिनदो नोगोद साफाखा ओरैजाय थांनो बालायगोन आरोना। नोगोद स्टेन्डार्डखा आरो जायगाया। आं नोंथांमोननो मोनसे देखायहैगासिनो आरोना मोनसे एकदमबारे इन्टारेस्ट खाथार आरोना बेयो गथ'आ मेगन बेरगगखा नायनोबा बाराद्राय होख्राव होख्राव बुङाखै आरो ना लोगोफोर। देखो अभी देखो इतना बड़ा बड़ा आँखें हैं। गिटार दामगासिनो जाहैबाय आरोना जेनेबा मिनि नैयावहाय दैया सालायबाय थादों दहायो सालु दंमोन ओमफ्राय दा बन्द खालामबाय। नैयाव दै दं लोगोफोर नैयाव नै बेखौ बन्द खालामबाय आरोना हरखाय बन्द खालामजोब्बाय। ओरै माबा दंमोन आरो बेयावहाय पाइपजों ओरै माबा खालामबाय थायोमोनलै फुजाफोराव डेक'रेसन खालामामोन होनबा बेबायदि आरोना। मानसिफोरा दा स्रि स्राय जाजोबथ'बाय हर गेजेर जाबायना एसे। आं ओरैजाय थांना फैनो र'। सिख्लाफोर फट' साफाय जालायबाय बे मेगन बेरग'जोंनो आरोना ओरैबायदि। बेफोरावबो दहाय मानसिफोर बुरजा दंजोबोमोन माने जेनेबा ओरै 8-9 सफैनाय बेफोर मानसिफ्रा बेफोरनो फिर जादोंमोन आरो दा गैथ'ला एसे स्रि स्राय जाजोब्बाय। नोगोद गोदान बियो माबाया एयारपर्टआ माबासो आरोना गोदान निउ बानायनाय। सिगां ओरै गवानिफ्राय माबायाव थाङोबा जोंनि आसामाव थाङोबा बांसिन माबानिफ्राय थाङोमोन आरो भास्क'निफ्राय थाङोमोन। भास्क' एयारपर्टनिफ्राय थाङोमोन आरोना एयारपर्टनिफ्राय फ्लाइटजों थाङोबा आरोना फ्लाइटजों थाङोबा भास्क'निफ्राय थाङोमोन सिगां। ओमफ्राय नैयो गोदानसो बेसे गोबाव जाखोबा आंबो मिथिया आरो आंबो बे बारानो फार्स्ट बार जागोन आरोना फ्लाइट गाखोनाया। गाबोन फुङाव गाखोसिगोन। ओइखिजाय जिरायग्रा दंमोन दहाय थांदोंमोन दा थांथ'ला बारा इन्टारेस्ट नाङाखै इखिजाय जिरायग्राखै। ओमफ्राय नैयाव जिरायग्रा दं बेयाव ओरैजाय एसे सिङाव हाबनानै देखायलांसै। आं दा बाहेरायावनो दं आरोना सिङावथ' गाबोनसो हाबगोन नालाय। मानिबा फट'क लाखिदोंलै नोगोद स्रां स्रां आरामथार थांनो बालायो आरोना। गाबोन जों बिनिफ्राय कलकाता थांगोन। कलकातानिफ्राय आरो गंसे चेन्ज खालामबावगोन आरोना।
देगावगौवा जिरायनानै मालाय नालेंखर गुदियाव नालेंखर ना थाल बुंगोन बेखौ थाल गुदियाव जिरायनानै गिटार दामगासिनो। ओरैबायदि स्टेन्डार्डखा आरोना बाखिखिनिखौ गाबोन नायदो बेखिनियानोसै आरो बैथिंजायबो थांखांबायमोन दहायो दा थांथ'ला आङो। नै दंफांखौ मायाव मायाव गायदों गल गालखादा गल गालावनो ओमफ्राय बिफां दंबावो नै बे मोनसे ओरैजायबो दङ मोननै मोनथाम मोनबासोआ दङ आरो बेलेग साइडखिबो थाबावनो हानाय नुजोबाखै आरो बेरायजोबाखै नालाय दा दाखोर गारग्राया दाखोर गारग्रायाव दाखोर गारग्रायाबो मोजाङानो साइसनियानो आरोना। नै बेबो मोनसे दाखोर गारग्रा बेफोरखौनो माबालाबायदो होनदो नायसाबलाबायदो आंनि बे चेनेलाव नैबे ट्रलि आरोना नोङो बे गारि लांनोबा बेखौ गोसोबायदि गंसे गंसे बासिनानै माबा लानानै जेनेबा बे गारि लांनो हायो आरोना फिफा मालाय बेगफोरखौ बेयाव माबानानै दोननानै नारसिगोन गथ'फ्रा बाब सानै साथाम गंसे ट्रलियावनो सानै साथाम गाखोलायबावोसो माथो नोगोद फाग्लाखा ला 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 जागासिनो आरोना इयो मेथाइ खननाया गिटार दामनानै नायलाय ला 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 होननानै नोगोद माबादों आरोना दा खुगा सिहाबलायदों नोगोद इन्टारेस्टआव दं बिथाङा दा नायबानो जाबाय। ओइ गेट खाथिखै थांनानै देखायनो र' आं एसे नायबानो जाबाय। दहाय जा साफा साफा होंगो दोंगो सिख्लाफोर दङमोन दा गैला माथो नुलानो दाउस्रि बास्रिजोबनायसो जाजोब्बाय। नै गेटआव मोनफैबाय आङो बेजोंबा मायाव मायाव ओंखारलाङो मतलब इधर इण्डियान का प्लेट है